नर्थ नायगाव भिसिडिसिनि सिङाव दिनै जोंना गारलाबारि गामियाव 150 न'खरनि दिनै BPFनि सापर्टारफ्रा UPPL दोलोआव जइन जाफैदों। बिनि उद्देश्यआनो जादों मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा, जोंनि पार्टिनि सरकारा, UPPL दोलोनि सरकारा शान्ति गायसननो हादों, खौसेथि लाबोनो हादों। मोनसे जाथिया गुबुन मोनसे जाथिनि गेजेराव गोरोबलायनाय गैयामोन, बेखौ जोङो दिनै गोरोबलायनायनि लामासिम लाबोनो हादों। जायनि जाहोनाव गासैबो जाथि जनगोष्ठीया अल्टारनेटिभ वे हिसाबै UPPL दोलोखौ दिनै सुंग्रिखांदों आरो सं दानदों। बेनो जोंनि थाखाय मोनसे पजिटिभ सिगनेल। दिनैनि दिनाव जोंनि जा इन्टारनेल जा सार्भे, बे सार्भे रिपर्ट बायदियै BPFनिख्रुइ जोङो 12 जौखोन्दो गोजौआव दङ। थारमाने जों देरहानाया 100 जौखोन्दो कनफार्म। खिन्थु जोंनि साननाया जादों जोंहा MCLAनिल' नङा, जोङो MLA MP गासैखौबो टारगेट लानानैसो दा खामानिखौ मावदों। जोङो 20 निफ्राय 30 जौखोन्दो BPFनिख्रुइ आरो गुबुन राजखान्थि हान्जानिख्रुइ जौसिनाव थांनानै जोङो देरहासारनायखौ लुबैदों। बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। नैबे समाव स्वाभाबिक मानव गेदेर बिथां हाग्रामा महिलानि दैदेननायाव 17 बोसोर BTRआवहाय बिथांमोना सासन खालामबोदोंमोन। बे बिथांनि दैदेननायनि समाव रावबो मानसिनि हानि जेंना, रावबो मानसिनि राव हारिमु थुनलाइ, गावनि हारिमुनि जेंना बा आसारखान्थिनि जेंना बेखौ सुफुंनो हायाखैमोन आरो बिथांमोना सुफुंनो गोसो गैयामोन। बे जेंनाफोरजों नांथाबना थानायनि थाखायनो मोनसे हारिया मोनसे हारिजों सैलायै जादोंमोन। मेगनजों मेगन नायलायनानै बाथ्रा बुंलायनो हायै जादोंमोन। अनलायनाया जानगारलांदोंमोन। जोङो अमाबैसानि मोनायावनो उन्दुहाबनानै थानो गोनां जादोंमोन। माब्ला पुर्निमा फैगोन बेखौ जोङो सिमाङाव साननो हायाखैमोन। नाथाय अबंलावरिनि दैदेननायाव मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि जोंनि पार्टिखौ बानजायनायनि जाहोनाव जोंनि UPPL दोलोनि जा सरकार, बे सरकारा गासैबो जाथि जनगोष्ठी 26टा जाथि जनगोष्ठीनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायनि लोगोसे जोंनि बिमा, जोंनि हा, जोंनि राव गासैखौबो फोथांनायनि थांखिजों आखाइजों आखाइ हमलायनानै जोङो शान्ति गायसननो हादों, खौसेथि लाबोनो हादों। जायनि जाहोनाव दिनै अल्टारनेटिभ लामा हिसाबै मानव गेदेर जोंनि नैबे हानि फिसा गासैबो जोंनि जाथि जनगोष्ठीफोरखौ सरजाबनानै मोनसे गोथार समाज, गुफुं समाज दानायनि थाखाय मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा दिनै खामानि मावनो हादों। आथिखालाव UPPL दोलोआ मोनसे उद्देश्य दं। आंनि आगदा सोर दं, आंनि आगसि सोर दं, आंनि उनाव सोर दं, आंनि सिगां सोर दं, बेखौ जों लाया। We are UPPL पार्टी। जोङो शान्ति लुबैसोला, जों खौसेथि लुबैसोला, जोङो जौगाथाय लुबैसोला। गतिके जोंनि उन सिगां सोर सुथुर हिसाबै गसंदों, सोर मित्तुर हिसाबै गसंदों, बे जोंनि थाखाय इस्यु नङा। UPPL दोलोआ जेब्लायबो सिगांबाय थागोन। सोरनिबा होगदावनायाव जोङो मालाबाबो फासाया। आसामिसाव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ जे कुकुरे बुকি থাকিব, হাতীয়ে গৈ থাকিব। আমি UPPL দলে হাসি হিসাবে গৈ থাকিম, কোনোবা কুকুৰে বুকি থাকিলে হাতীয়ে আমি কেতিয়াও সোঁহাত বাওঁহাত পিছে আগে কেতিয়াও আমি নাচাম। रायजो नोंथांमोनजों दिनैनि दिनाव जों जुदि सार्भे खालामोब्ला मानसिफ्रा होनो UPPL दोलोखौ बर'फ्रासो दादों होननानै। खिन्थु बर'निख्रुइ नन बर'फ्रा दिनै UPPL दोलोखौ बांसिन सापर्ट होगासिनो दङ। बर'आथ' 60-70% UPPL जोंनो दङ, 70% UPPL जों बर'फ्रा दङ। बाखि बर'निख्रुइ बांसिन नन बर'फ्रा दङब्ला, जेरावहाय जोङो बर' नन बर' पलिटिकेल पार्टिजों डिफारेन्स लायालासिनो समाज बोखावालासिनो खामानि मावदोंखाय प्राय 80 जौखोन्दो 70 to 80% नन बर'সকল আজি আমাৰ UPPL দলত আছে।